सोर बेलाय? सोर बेयो? उनुरिता ने? उनुरिता? सालायसिगोन दाबाय। जों फाइनालि दायो मोनफिनलायबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थागोन लुज जादोंमोन आरो बेनो ए बै मोनथिना गासिनो जों बे बुस्थुखौनो लांफैदोंमोन आरोना आदानि कारनि बे गाज्रि जाबायमोन दामा नायदो 695 स' गासिनो बेयावनो फैदोंमोन आरोना जोङो दायो थांफिननोसै हा? मास मोनसे थाङासै दा गोदाना बारा गोबाव जाखायाखै होनबा लगायनाया tamam बरिया सफा सियाराबो नायनो हागोन गाजिया बरियालै बे गाजिया गिदिर ना नैबे बरिया नुदों ज' न'आव गिदिराव दोननो बिराद मोजां जादों हाद्रि नांजोबनाय बरिया दंखायो आरो जाला हेलमेट गाननानै साइड ब्रेक सेस ओरैजाय बक्स फालें सफा सियार सोंनाय नायदो दामा दंफाङा बेरलाबदों प्लाइबर्ड बारा गोजौ जायालै ने गाहाय जायो ओरैबो बक्स फालें गोजा बरिया सियारफ्राबो मोजांलै Sam, bustu tu. Buriya. Buriya dongkayo, dress. Cara macam ni, misalnya. Spons
Pura. Alna. Moजां जामारो गस्ला दोननाया आलनाया. Dining table yang kawan lah. Hai ende. Hai ende. Iya, nih, ini. Hai ende deh. Hai. Serbia. Unurita nih. Unurita. Salah sudah, boy. Seperti ini. Ayo.